गिबि गिबि नोंथांमोनखौ आं दिनै बरायग्रोबाय। दा आं दिनैहाय BTC साफ्रोमबो रायजो राजा बिथांमोनखौ दुर्गा फुजानि जानानै आं साबायखर बावहरग्रोबाय। जाहा दुर्गा फुजाया दिनैनिफ्रायनो जाजेनबाय। दा बेनिखायनो आं जाहाथे बे जोंनि बिमा दुर्गा जाहाथे जोंनि बे दानि देरहासार जानाय मानव गेदेर मानगोनां हाग्रामा सारा मोजाङै मोजाङै BTCखौ सालायनो हाथों। बिनि थाखाय आं गिबि गिबि बिमा दुर्गानि खाथियाव आर'ज गाबबाय। नंगौ, इलेक्सनाव जेननाया देरहानाया थाखायो, आहा बाव जेबो बुंनांगौ गैया। नाथाय आं जेनदोंब्लाबो आहा दुखु गैया। मानो होननानै बुङोब्ला जोंहा मानगोनां हाग्रामा सारा फैफिनबाय। जाहाथे बिथाङा मोजाङै रायजोफोरनि जानाखि लुबैनाय, रायजोफोरनि जा साननाय हनाय डिमान्ड बेफोरखौ जाहाथे मोजाङै मावलाङो, बेखौनो आं बिथांखौ खावलायहरबाय। दा आं सिगाङावबो बुंखादों, आं पेनाल्टिबाबो देरहागोन होननानै बुंदोंमोन। नाथाय जेनबाय। पेनाल्टियाव एखमबा मेसिनाबो रनाल्ड'आबो हाबा, थिग बिदिनो आं जेनेबाय। आं बारा भरावबो जेनाखै। सानोबा आं 950 भट मोनबानो आं देरहायोमोन। नाथाय आं मोनसे सम्प्रदायनि मानसिफोर, मुस्लिम सम्प्रदायनि मानसिफ्रा आंनो भट होयो, आं दिनैहाय जेनदों आरोखि। थेवब्लाबो जेनदोंब्लाबो आंहा जेबो गोसोआव दुखु गैया। आरो जथेस्थ' खस्थ' खालामदोंमोन आंनि कार्जकर्ता बिथांमोना। नांसेयावबो जेननाया बे जाहैबाय रायजोनिसो खोथा जाहैबाय। रायजोआ जायखौ आसिरबाद होयो बेनो देरहासार जायो होननानै आं नोंथांमोननि सिगाङावबो गोबां खोथा बुंदों। दा गमामायैनो दिनैहाय भाग्यबो गैया होनजाबाय, रायजोनि आसिरबादबो गैया होनजाबाय आं। दा बेखौ लानानै आंहा जेबो दुखु गैया। आङो जेनदोंब्लाबो आं बिराद मोजाङै दं दा। आरो जाहाथ' स्टेटआवबो BJP सरकार दङ। दाथ' आंहा जेबो खामानि गैथ'ला। दा आङो राजनितिखौ एसे दोनथ'सिगोन। उनाव माबाफोर जायो, टाइमफोर फैब्ला, सम फैब्ला आं मा खालामनाय जायो। जायखिजाया आङो दानि गोदान दानो फैनाय सरकारनि साफ्रोमबो एम जागोन, MCLA जादों, जाहाथे मोजाङै मोजां ज'नो मावलांनानै जाहाथे BTCखौ आरो गोजौसिनाव थिखांनो हायो। बे खामानिखौ मावलांनो थाखाय आं हाग्रामा सारखौ खावलायहरबाय। आरो बिथाङा निस्सय मावगोन, आंहा बिसासबो दं, मावखागोन। दा सारखौ आङो बेखौनो बिमा दुर्गानि खाथियाव आर'ज गाबबाय। सारा जाहाथे एकदम एनालाइसिसआ बेनो, जोंना प्रमद साहाबा बांद्राय गोजौआव सिन्था खालामनायाव बे दिनैहाय भुगिनांगौ जादों। मानो होनोब्ला बिथाङा बहुद फुराना थिखादारफोरखौ खस्थ' होदों। मानो होनोब्ला पाब्लिकफ्रा जेरेखम मोननांगौ बे जिनिसआव बिथाङा बारा गोसो होयैयाव दिनैहाय बे भुगिनांदों। मानो होननानै बुङोब्ला थिखादारफोरनि आखायाव बिराद खामानि मावग्राफोर थायो, लेबारफोर थायो। बिथांमोना लोमजा साजा बयखौबो हरसै। बे मानसिफोरखौ बिथाङा हायाब्लाबो बिलखौ जायनाखि लायबिलिटि दंमोन बेखौ जुदि एफा एफा होलाङोमोनब्ला हयथ' बिदि जानाय नङामोन। आरो रायजो राजाफोरनि साननाय बादि बिथाङा खामानिखौ मावनो हायाखै। बिथाङा दा बाव जेननांगौ बायद' जादों। बे आंनि एनालाइसिस, आंनि नुहुरनायाव आरोखि। आरो बे गोबां माने खेबसेनो गोजौ सिन्था खालामनायाव बिथाङा भुल जादों आरोखि। बे आंनि सिन्थाधारा आरोखि। आंनि नुहुरनायाव आं बेखौ नुहुरदों। बिदिबालाय फुरानानो साबसिन होननानै बेखौ रायजो राजाफ्रा बयबो गनायनानै लादों। बेबादिखौ आं नुहुरदों आरोखि। दा बेखौ आङो मानव गेदेर मानगोनां हाग्रामा सारखौ खावलायहरदों। जाहाथे गामि ओनसोलाव दि पार्टि लालायनानै दावराव दावसि एबा बे सोलिबाय थानायखौ आंबो खोनादों। आंनावबो गोबां कमप्लेन फैदों। नाथाय बिदि खालामनाया थिग नङा। गावजों गाव इलेक्सनाव जेननाय देरहानाय थाखाय देरहाबानो बिदि खालामनांगौ बे नङा। ओंखायनो मानव गेदेर हाग्रामा सारखौ आं खावलायहरो जाहाथे बेफोरबायदि खामानिखौ जाहाथे मावथों। गावनि वार्कार बिथांमोनखौ जाहाथे खावलायनानै दोनहरो। बेखौनो आं हाग्रामा सारखौ गुरैयै आर'ज गाबहरो। मानो होनोबा हाग्रामा सारा आंनिबो लोगो, आंनिबो बस जिहेथु। नाथाय आङो माखासे जाहोननि थाखाय आं बे सारजों आं गावस्रानांगौ बायद' जादों। दा आंजों सारजों जेबो कन्टेक्टबो गैथ'वा। बिनि सायाव जेबो गाज्रि मोननांगौबो गैया। बेथ' निस्सय हयथ'
साराबो आंनि सायाव हयथ' गाज्रि मोननाय गैया बादि आंहा बिसास दङ आरोखि नाथाय थायो बिदिनो आगसि आगदा थाग्रा माखासे वार्डफ्रा हयथ' गाज्रि मोननो हागौ बे आलादा जिनिस आं दा बेखौनो आं खावलायबाय जाहाथे बे दावराव दावसिखौ खालामा बेखौ आं गुरै खावलायहरबाय गासिबो जोंनि बनागाव समस्तिनि नङासा आरो बिटिआरनि जोंनि BPMनि दैदेनगिरि वार्कारफोरा जाहाथे बिदि खामानिखौ दा मावथों बेखौ आं गुरै खावलायहरबाय आरो नैबे बुंनो थांगासिनो दं माबादि मावजानायखौ लुबैयो आंहाथ' बिसास दं हाग्रामा साराथ' आवगायावबो मोजाङैनो मावबोखादों जेब्लाबो बे सिगां गाहाय लेभेलखौ सिन्था खालामगोरो जाथिखौ सिन्था खालामगोरो बेनिफ्रायसो बे राजनिति खालामो दा थिग बेबादिनो सिगांनिफ्राय आरो बे साबसिन मावबावगोन होननानै आंहा बिसास दङ आरो मावगोनबो मावनानै देखायगोनबो सारा आंहा बेखौ 100% बिसास दं